दिनै अनसुमाया रुमाव फैया सानथाम जाबाय। अनसुमा थारैनो नोङो आंखौ नागारना थांमारबाय। न'आव जेबो गैया। नों थारैनो आंखौ नागारना थांमारबाय। आंखौ सायासै, नों गथ'खौबो साया। न'आव माइरं गैया होनना नों मिथिखागौ। थेवब्लाबो नोङो जोंफोरखौ आलाय सिलाय नागारलांबाय अनसुमा। अननानै सासे हिनजावनाव बिनानै आं 100 मोननायखायसो बै 100जोंनो आं माइरं बायनानै दाबो जाबाय दङ, नाथाय एसेल'सैसो। अनसुमा आं दा मा खालामनो? नों आंखौ लाबनानै दिनै आलाय सिलाय खालामबाय। मबाइलावबो रिसार्ज गैला, आखायावबो थाइसेबो फैसा गैला। नङाबा आङो न'आव थांगौमोन। आयै आं मा मावफ्लांबाय? बेनिसायसो आङो रामसिंजोंनो थाबानो सुखु मोनमारगौमोन। दिनै आं बिदि आलाय सिलाय जानाय नङामोन। आयै दिनै नोंनि सावा नांमारबाय आंनियाव। मा खालामगोन आङो आयै? आंखौ अनसुमाया नागारलांबाय। आं दा मा खालामगोन? फारसेथिंजाय आङो प्रेगनेन्ट आयै। आं दा बोरै थांगोन न'आव? रुम भाराबो होनो जासिगोन। सानब्रैल'सै। अनसुमा नों गथ'नि फारसे साननानैथ' आंजों थानांगौमोन ना। अनसुमा आं दा न'आव थांनोबो बोरै थांनो? आं दा फैसा अबाव मोननो? नों आंखौ हाबा खालामनानै बिदिसो आलाय सिलाय खालामबाय अनसुमा। नंगौ दे, आं थाबिस लानानै नोंखौ मोजां मोनहोदोंमोन। थेवब्लाबोथ' आं प्रेगनेन्ट जाबायना नोंनि गथ'निनो। थेवब्लाबो नों मानो नागारलांखो आंखौ? आं मा मावना जागोन बे अबस्थायाव? आं न'आव थांनोबो बोरै थांनो? मबाइलावबो रिसार्ज गैया, आखायावबो थाइसेबो गैया। आयै आं दिनै फस्थायबाय अनसुमाजों हाबा जानानै। आयै आंखौ लांफै। आं रामसिंजोंनो थांफिनगोन आयै। औ बेजोंनो बोरायबाबो संसार जासिगोन आं मिथिगौ रामसिंआ आंखौ गनायना लागोन होननानै। आं दिनै खैफोदाव गोलैना दं आयै। आं आलाय सिलाय जाना दं बेसेबा। आयै आंखौ लांफै। आं रामसिंजोंनो संसारखौ मोजाङै जालांगोन। बोरायबाबो बेजोंनो आं संसार जानोसै। अनसुमाया आंखौ दिनै आलाय सिलाय खालामबाय, नागारना थांबाय। सुखांजोब्बाय र' जिफोरखौ। नाथाय बे गायदेयासो दाखालिनिफ्रायनो जि माखाखौ जमा खालामना दोनदों, दासिमबो सुना होला। सिख्ला मानसि मोजाङै सुना दोननांगौ। सेवलायलांबाय खोमाहाय, दाखालिनो सोमना दोनदों। गायदे खोनायाखै खोमा? मानसियानो बादुलि बिबो। बुङो आङो सिख्ला मानसि मोजाङै सुना लानांगौ, मोजाङै थानांगौ होननानै। गैया थेवब्लाबो लाजिथाराबो बुंबाबो। गायदे नोंनि गस्लाया सेवजोब्बाय खोमा। मा होनदों बाजै? गायदे नोंनि गस्लाफोरा, नोंना सोमना दोननाय गस्लाफोरा नों सुना होआ नामा? सुना होदो, सेवबायानो खोमा। थाथोलै बाजै, आं गाबोन सुना होगोन। आं बादों। आयौ सुना हो, सेवगोन मिथिगौ ना? नोङो दाखालिनो सोमना दोनदों, खम गेसाव गेसाव मोनामदों। गाबोन सुगोन र', नङाबा दायो सुगोन दायो। दे साफा सुना हो। औ बाजै सुना होगोन र'। आंहा सुखांबायहाय। औ सुगोन र', आंबो दायो सुगोन। दे सुना ला। बिदिबा बोरै जानो, गस्लायानो सेवजोबलांगोन ना, गाज्रि जालांजोबगोन। औ आइया जुदि मोजां जानायमोनबा सुना होगौमोन आंनि गस्लाफोरखौ। आं बिदिनो सोमना दोनो, नाथाय आं मालाबा सुनोनो बायो। आं सुनो बाबाथाय आइयानो सुना होयोमोन। दा सोर सुना होनो? आइयाबो दाबो हामला। आइलै एथ' बिस गोनां एम्फौआ नोंखौ अरनायमोन ना, नों दाबो हामला। नों माला हामगोन आयै? आंनि गस्लाफोरखौ नों सुना होयोमोन। आरो आं मालाबा हारसिं ओंखाम जायोना, ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आङो गंसे थोरसिखौनो सुनो बायोमोन, ओमफ्राय आइयासो सुना दोनोमोन। नाथाय दा आइ गैयिनिफ्राय सोर सुना होगोन दे? हाजारबाबो बाजैया आइ बायदि जाया। रावबो गाव गावनि बिमा बायदि जाया। इसोर लागिबा आंखौनो बुथारना लां, आंखौनो बेफोरबायदि बेमार खालामना दोन। थेवब्लाबो आंनि आइखौ बेफोरबायदि खालामना दोननाङामोन ना नोङो। आंनि गस्ला सुना होयोमोन आइया, थोरसि सुना होयोमोन, आरो बबावबाफोर थांबाथाय आइयासो जगार खालामना होयोमोन। बेगफोराव मालाबा आलासि जानो थांबा बेगफोराव आइयासो गस्ला उनुफोरखौ सोना दोनोमोन, दै माबा माबि सोना होयोमोन। आं जेबो थालानो गैयामोन। दा आं जोबोद आलाय सिलाय जाना दङ आयै। नों हामफिनदो, आंनो आइखौ मोजाङै नांफिनगौ भगबान।
आयै नों मानो बेफोरबायदि जालांखो गस्ला माखाखौबो सुनो दङो आं बिराद बादों आयै नों जुदि मोजां जानायमोनबा नों सुना होगौमोन ना आंखौ जोबोद अनोमोन गुबुननि बिमाफोरखौ आं मिथिया नाथाय आइया आंखौ दासिमबो गथ' गोरलैफोरबायसो अनोमोन नाथाय आंनि आइया बेफोरबायदि जाना थाबाय मानो एम्फौ हरनांगौ फाफि एम्फौआ जाला मोनबाथाय आं सेफ्लेखागौमोन आयै नों माला हामगोन बायदिया बिमा गैयाबा जेबोआनो गैया बेनिखायनो आंनो आइखौ नांथारगौ इसोर आंनो आइखौ नांगौ आंनि आइखौ फाहामना हो बिमा गैयाबा जेबोआनो गैखाया आङो मा खालामबावनो थारैनो आं गांजेमा गोसोम रानिखौ नागारना फैमारबाय आरो नागारना फैया मा आं बिनि मोखांखौनो नायनो हायाबा नागारना फैनानै एसे बोरैबा मोनदों मोननाया थेवब्लाबो दि आं बिनि खाथियावनो थानो हाया मानोबा एसेबो नायनोनो हाया आं मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आरो गांजेमा गोसोम रानिजों थाबाथाय लोंनाया बांसिन जायो आंनिया माने सहायनो हाया लोङाबा थानो हाया मोनथिगौ आङो बिनि उदैयाव आंनि गथ' दं होननानै थेवब्लाबो आं थानो हाया नंगौ आंहा पाप जाबाय थेवब्लाबो बे पापखौ लागोन आं बै गथ'नि बिफा जानो लुबैया आंनिनो गथ' थेवब्लाबो आं लुबैया आं गांजेमा गोसोम रानिखौ दाबो बिमानि सानबाय थायो बिनि खाथियाव थाबाथाय आं फाग्ला रखम जायो आरो बेजों थाबाथाय आं जौ फाग्ला जालांगोन माने लोङाबा थानो हाया आं मिथिगौ आं फैखालि माइरंबो गैयामोन फैसाबो थाइसेबो गैयामोन बिनियाव थेवब्लाबो नों टेनसन लानाङा दे गांजेमा गोसोम दा नों प्रेगनेन्ट ना नोंखौ मदद खालामगोनथ' मानसिफोरा नाथाय मानसिफोरा आंखौ दुसिसिगोन आंखौ जोबोद गाज्रि बुंगोन सोरबा सोरबिथ' सावबो होगोन गांजेमा गोसोम रानि आइ एम सरि औ सानसे समाव आं नोंखौ मोजां मोननानै नोंखौ गुवाहाटियाव लाबोदोंमोन बै समावबो आंहाबा मा फाग्ला बोरखांनायमोन आं मिथिया नाथाय दादि आं नोंजों थानोनो हाया फाग्ला जायो आंहाबो लाइफ दङ आं आंनि लाइफखौबो नायनांगोन ना आं नोंजों संसार जानानै आंनि लाइफखौ बरबाद खालामना लानो हायाथ' आं सानबाय थालालै जि जाय जाथोंसै आथिं दं आखाइ दङ मावना जानो हागोन दे बियो आरो बियो थाङोबा रामसिं आमाइजों थांथोंसै आं मिथिगौ रामसिं आमाइया बेखौ लाखिगोन होननानै बिबो हिनजाव मोनाखैना थाथोंसै दे बिजोंनो थाथोंसै आरो गांजेमा गोसोम रानिनिया जेबो लामायानो गैला रामसिं आमाइजों थाङाबा बेनो मोनसे लामा दङ थांबानो जाबाय खिन्थु आंनो नांला दे थाथों नांथों आंनियाव पाप नांथों थेवब्लाबो आं नोंजों आं संसार जानो हाया सोरबाखि बिमानिजों संसार जानो हायो नामा लासिं सिं आं बिनि खाथियावनो थानो हाया बे गांजेमा गोसोम आरो मालाबा गोबा फैयो खुदुं फैयो लासिं सिं नंगौ देनाय मोनसे समाव आंबो बेखौ माबायोमोन अनोमोन खुदुङोमोन गोबाना लायोमोन बिखाफोराव बेफोरखौ सानबाथाय बोरैबा मोनोलै मा जादोंमोनबा बै टाइमाव आं मोनथिया गावखौनो गाव जिखिजाया बिराद गिदिर आं गोरोन्थि मावना लादों सानबाय थालालै अनसुमा सानबाय थाला नङा आरो सानबाय थानोबाबो सानफ्लाङोना हाजारबाबो आंनो लाबोदोंमोन गुवाहाटियाव हाबा खालामदोंमोन दा आंनि गथ'निबो बिमा जासिगोन सानदाले आं सानबाय थाला गसमबो आं सानबाय थाला गाबोननिफ्राय आंहा खामानि दङ मोजाङै खामानिखौ मावना लानोसै फैसाफोरखौ एसे जमायनोसै ओमफ्राय गावनो दखान होनोसै उनाव गोदान हिनजाव नायगोन आंहा बे गांजेमा गोसोमा रामसिंजों थांथोसै ओमफ्राय आंहा गुबुन हिनजाव हाबा खालामसै हाया बाप्रे बाप रावबो बिमानिजों बिदि संसार जानो हाया आंबो पापिलै पापि सानफ्लांबाय थायो फैसाबो गैया आंहाबो लोगोनिफ्रायसो 1000 दाहार लानानै हाथाय खालामदों आंबो संहोलांसै आंहाबो ओंखाम जानांगौ मोनथिला आरो बे गांजेमा गोसोमा मोनजादोंना मोनजायाखै मोनजादों खोमा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एकदम गुसुंद्राय जाबाय आरो ना मैयाबो हगारनाय जायासै माने लोगोफोर आं मैयानिफ्रायनो लोमजाबाय दङ आरो ना मुलि जाबाबो हामाखै दसे सम हामो ओमफ्राय दसेनो जाफिनो आरो ना ओमफ्राय दाबो बिराद खर' सादों बोरैबा मोनगासिनो माने बिराद गोसा लोमजानो नागिरखादों आं लोगोफोर मुलि जाबाबो हामाखै दा नै दसे थानानै गरसे जाबावनोसै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे गाबोन नायनोसै लोगोफोर गाबोन जुदि मोजां जायोबा एसे गोलावै लाबोगोन जुदि लाबोनो हायोबा नोंथांमोना आरो नेबाय थायोना हगारगोन होननानै बेथिंजाय आंबो हगारनो मोनाबा बिराद बोरैबा मोनो आरो ना नोंथांमोनखौबो गोसोखांबाय थायो बेथिंजाय आरो नै लोमजानाय बेमार फैसोदों आरो ना लोगोफोर जोंहा दाखालिबावसो फंबायाबो लोमजाबाय ओमफ्राय दिनैसो एसे हामदों खोमा ओमफ्राय आं जालायबाय आरो ना ओमफ्राय गामिनिफोराबो लोमजासोदोंनो ओमफ्राय नै आंबो लोमजालायबाय बिदिनो आरो ना लोगोफोर माथो बुंबावनो मानसिनि जिउ दसेनो मोजांबो जागोन दसेनो गाज्रिबो जागोन माने जेबो गेरेन्टियानो गैया होनजायो एकदम जेन थेनसो हगारदों आरो ना लोगोफोर आं जेन थेनसो बानायदों
लोमजाबा खर' साबा आरो रायज्लायबाय थानो हायाना जेनेबा जोंथ' रायज्लायबायसो थानांगौ नालाय डायलग होबाय थानांगौ ओमफ्राय बांसिनसो खर' सायो आरोना लोगोफोर थेवब्लाबो गुसुङैबाबो लाबोथारबाय आरोना लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो थेंक इउ